माइया माइखौ मा जाबावगोन जाखो? हेलौ लोगोफोर, दिनैनि भिडिअआ जादों माइनि आबाद देखायनो नागिरदों आं। मानो होनोब्ला माइनि आबादाव जोबोद एन्जरा खहा खालामबाय माइखौ, माने अरफायजोब्बाय गासिबो एन्जरा, माइया लांदां जालायलायबाय गासिबो बिफाङानो। दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माइ एन्जरा माबायदि अरफायदों, नोंथांमोना नुलांगोन। जोबोद गाज्रि नै लोगोफोर, माइया माबायदि अरफायला जोबखो नायलाय, गासिबो अरफायजोब्बाय एन्जरा। गोबां लस जाबाय माइया, नायलाय लांदां जालायबाय, दांसलिया एन्जरा दैलिबो अरफायजोबो, नोगोद लस जाबाय देग्लाय माइ गायनाय नायदोंमोन मेसेङाव माबायदि अरफायजोबखो नायलाय। एन्जरानो मानो बेबायदि अरफायजोबखो? आरो बेखौ अरफायबावबाय नायलाय, लांदां जालायलायबाय। आदानि लस देग्लाय बोसोराव नोगोद लस जासिगोन जोंहा माइया। मानो होनोब्ला एन्जरानो दावहा नाय, एन्जरजोंसो दावहा माइया, माइखौनो मोननाय नंला। मानो होनबा माइयाबो बावलामोन ओंखारसैमोन, लांदां जाजोब्बाय। मा जाबावगोन जाखो? देग्लायनि माइया नोगोद अननाय जाबाय लोगोफोर। मानो होनोब्ला एन्जरजोंसो दावहा नै, दाउजों बा दावहा जानो, एम्फौजों बा दावहा जानो, एन्जरासो दावहा नै। दा माइजों एन्जरजों दावहा, मानसिजोंसोबाव, मानसि एन्जर माइ दावहा, गासिबो अरफायजोब्बाय। मा जाबावनांगौ जाखो? बे बोसोराव मोननाय नंला मेसेंनि माइखौ लोगोफोर। मा जाबावगोन जाखो? नैलाय गोदान गोदान अरफायलाजोब्बाय नै, माबायदि जाखो? गासिबो अरफायजोब्बाय माइया, एन्जर अयथासार लांदां जालायबाय। खथ' मोजां जाबायमोन, माने माइया ओंखारसैमोन नै, माबा दावखोहांबायमोन, बावलामोन। बेबायदि माइ ओंखारसेयाव अरफायबा सोर बिगा खामानि जानो नायलाय, दब्लाय दब्लाय अरफायजोब्बाय एन्जरा गासिबो, नायलाय अरफायजोब्बाय लोगोफोर। मानो बिदि अरफायखो नालाय, गोदान गोदान दिनै मोनावसो अरनाय बियो, नायलाय अरफायजोब्बाय। मानसिजोंसो दावहा जाखो ना माइजोंसो दावहा जाखो ना मानसिजोंसो दावहा जाखो? एन्जरालाय अरफायजोब्बाय। ओंखारसै समावसो बेबायदि अरफायनाया बेसेबां बिगा खामथावथाव माइया, बेसेबां बिखा खामथावथाव नायलाय, गासिबो अरफायजोब्बाय माइया। एन्जरखौ मानो अरफायजोबखो माइखौ एन्जरा? मा दुखु मोनखो? लांदां जालायलायबाय नायलाय। आयै देग्लाय बोसोराव माइ मोननाय नंला, मानसिजोंसो दावहा जाबाय माथो। लांदां दांसलिया साला दांसलियासो बहा थायो।